खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ बिटिसिआव ट्राइबेल हाफोरा बेसेबां रैखाथि गोनां। क'क्राझाराव बांलादेश गुबुन हादोरनिफ्राय फैनाय सुबुंफोरा हा सेख'नायनि अजद। पातरघाटआव क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघ, ब्रह्म धोरोम समिति आरो बाथौ धोरोम समितिनि थाखाय थिखानाय सोरखारि हाखौ दखल खालामनायनि अजद होनाया 6 सिड्युल ओनसोलनि एबा संबिजिरनि 6थि फारिलाइनि सिङाव बड'लेण्ड ओनसोलाव ट्राइबेल हाफोरखौ रैखाथि होनायनि सायाव फिन खेबसे गोख्रों जिंगा सिखांनाय थासारि सोमजिहोदों। अजद होनाय बायदिब्ला दायनिगिरि चन्दन पाल मुंनि सुबुङा बिजिरसालिनि बिथोन होसेयावबो दान्थे बिदान्थेयै जायगायाव सिमा बेरा लागायदोंमोन। फारसेथिं ब्रह्म धोरोम आरो बाथौ धोरोम फसंथानफोरनि बेनारफोरखौबो बोखारनाय जादों होनना अजद होनाय जादों। हादोरारि फसंथानफोरनो आयेन बादियै होनाय हाखौ रैखाथि होनांगौ। ट्राइबेल हारिनि मोनथाय, सिनायथि, हारिमु आरो उनमोनथायखौ रैखाथि होनो थाखाय बेबादि हाखौ रैखाथि होनाया गोनांथार। बिबानगिरिफ्रा थार नायबिजिरनायखौ थि खालामनांगौ आरो आयेननि खुंथायखौ फोथांना लाखिनांगौ आरो नांगौमानि राहा लानांगौ होनना दाबि खालामदों। बरपेटायाव उन्दै गथ'साखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव 42 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमनाय जादों। आसामनि बरपेटा जिल्लानि कलगसिया पुलिस थानानि सिङाव थानाय सासे 12 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसा 42 बोसोर बैसोनि ट्रेक्टर सालायगिरिखौ हमनानै पुलिसा गावसोरनि आवथायाव लाङो आरो बेनि सायाव दासिम गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गामि सोसननाया जोबागौमानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय BKWSC आव गंसेबो गामि सोनो मोना बाथ्राखौ बुंदों आर्टिकेलनि एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय सुबुं सानखो 2027 आरो आर्टिकेलनि गुबुन गुबुन गोनां आयदाफोरखौ लानानै सानसुमैफोरनि जथुमखौ तेलामारानि बरगावआव थानाय शहीद मनिराम एकाडेमियाव खुंफुंनाय जायो। जिल्ला आफादनि आफादगिरि एनस मोसाहारिया मासि लानानै दैदेननाय सावरायमेलखौ बेखेवनानै होयो। मिरु एबसुनि बुंथिगिरि मानगोनां अबिद नार्जारि बिथाङा सानसुमैफोरनि जथुमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा मेलावनो बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाबावो। बारग' एबसुनि बोसोनगिरि कुंक्रा सोरगियारि बिथाङा माननि आलासि महरै बाहागो लाबावो। फारियै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, मिरु एबसुनि बिबानगिरिफोर, जिल्लानि सानसुमैफोर, फोरोंगिरिफोर, समाज सिबियारिफोरनि मैखोमै बाहागो लानायजों सानसुमैफोरनि जथुम्माया जाफुंसारै जोबलाङो। इउटुबार एनिथिं एमजेआ गिबि बिसिजोंनो संसार जाफिननो थाखाय सक्ति खालामबाय। मख'जाथावदि बावैसो सान सिगाङाव समाजारि बिजोङाव गोसारबाय थादोंमोन इउटुबार एनिथिं एमजेआ सासे लाइमोन एबा सिख्लाखौ गुबुन जायगायाव लानानै खारनाय जाथाय। गोबां सुबुंफोरा ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा गाव गावनि पस्टआव सोंखारिदोंमोन सासे हाबा जाखानाय गथ' गोनांखा हौवाया बोरै बेबादि सासे लाइमोनखौ लानानै खारनो हाखो होनना। मख'जाथावदि हाबा जाखानाय इउटुबार एनिथिं एमजेखौ हिन्जाव लाना खारनायनि दायाव हिन्जावसा नखरनिफ्राय एफआइआर होनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय जादोंमोन दि एनिथिं एमजे आरो स्टारलिना नार्जारिया गावसोर गोसो गोरोबलायनानैसो जयैनो थांखादों होननानै बुंदोंमोन, जायखौ गावसोरबो ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों पस्ट खालामदोंमोन। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला 1 नं बालाजार गामिनि थागिबि स्टारलिना नार्जारि, जाय 19 बोसोर बैसोनि होनना बुंदों। बिथाङा इउटुबार एनिथिं एमजे थामहिनबा जेरेमिया मुसाहारिजों बबेयावबा दोनखारलांदों होनना नखरनिफ्राय एफआइआर होदोंमोन। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 1 नं बालाजार गामिनि थागिबि जेरेमिया नार्जारि आरो निरला नार्जारिनि फिसाजो स्टारलिना नार्जारिखौ इउटुबार एनिथिं एमजे एबा जेरेमिया मुसाहारिया बबेबा जायगायाव दोनखारलांनायनि बाथ्राखौ लानानै बयबो मिथिनानै एबा रायजो राजाफ्रा मिथिनानै एनिथिं एमजेखौ हमनानै गामिनि नेम बादियै बे समाव गिबि बिसि एबा गिबि बिसि प्रिति नार्जारिजोंनो थानानै संसार जाफिननांगौनि थाखाय रायजो राजाफ्रा सुक्ति लिरबाय। मैया इउटुबार एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारि सानैबो गोरोबफिनना संसार जाफिननो रायजो राजा आरो समाजजों समायखिरा लाबाय। क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि गोनांथार जथुमा लादों। मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि मासि नाजावनानै दैदेननाय सावरायमेलाव माखासे गोनांथार थांखि नाजावो।
फरेस्टनि गुलिजों जिउ गोमानाय फुंखा बसुमतारीनि थार बिजिरनाय मोननांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। बिटिसि सोरखारा ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव एफपिडिसिएलनो 900 बिगा हा हगारनायखौ गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मैया बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जथुम्माया जानानै थाङो आरो जथुम्मायाव फुंखा बसुमतारीखौ गावथारनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो फुंखा बसुमतारीनि नखरनो सोरखारा थांनानै थानो हानायनि राहा खालामना होनायनि थाखाय एबा होनांगौनि दाबि खालामो। ट्राइबेल ब्लकनि मालगावनि हाखौ एफपिडिसिएलनो सोरखारा हगारनानै होनायखौ जाहोनो मोना होनना मैयानि जथुम्मायाव थांखि लायो। मोनसे मोनांफुनाय थासारि सोमजिहोनाय सेरफांगुरिनि कमगुरियाव थानाय दाउ फार्मखौ बे जायगानिफ्राय गुबुनाव लांनायनि दाबि खालामदों। मैयानि जथुम्मानि गेजेरजों मुंख्लं पानुस बसुमतारीनि थैनाय सान फालिदों। डिमाकुसियाव 1989 मायथाइनि 2 आगस्ट खालि डिमाकुसि बालिगावनि 18 बोसोर बैसोनि गोख्रों सेंग्राखौ आसाम पुलिस आरो सुथुरफोरा गावथारदोंमोन। बर'नि गामि सावग्लुंनायखौ होबथानो थांनायावनो हरखाबै पुलिसनि गुलियाव जिउ गोमादोंमोन पानुस बसुमतारीया आरो बिथांनि गोथै सह'खौबो बै समाव मोनबोनाय जायाखैमोन। मैयानि बालिगाव डिमाकुसि एबसुनि बानजायनायाव जबै फालिनाय जायो नखर फोलेरफोरजों। मख'जायोदि दखरा एबसुनिफ्राय मुंख्लं नखरनि फोलेरखौ गांफा आर'नाइजों बरायनाय जायो। मैयानि बे हाबाफारियाव डिमाकुसि ओनसोलनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरिफ्रा बाहागो लाना दावहारु मुंख्लं पानुस बसुमतारीनि खाम्फायाव बिबार बावना मान होयो आरो गोसोखाङो। चिरां पुलिसा मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै गान्जा हमदों। ओनसोलनि थागिबिफोरनि मोनसे टीम आरो हेफाजाबनि सायाव बिथा खालामनानै काजलगांव पुलिसा मैया मोननै जाफुंसार अपारेशन खालामनानै मोननै गुबुन गुबुन जायगानिफ्राय 8.90 किल'ग्राम सन्देह गोनां गान्जा बोखांनो हायो। बेजों लोगोसे गंसे स्क्रैप बेनजों लोगोसे गंसे मटर साइकेल इन्जिन, गंसे ई-रिक्शा, गंसे मबाइल फन आरो 900 रां नोगोद जब्द खालामो। बे जाथायजों लोब्बा लाखिनानै सानै सुबुंखौ हमनाय जादों आरो NDPS एक्टनि सिङाव केस होनाय जादों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला ई-रिक्शा गौथुमा मैया गेवलां मेल खुंदों। पाटगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव एबा गेवलां फोथाराव मोनसे मेल खुंनाय जायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनिफ्राय लानानै कारिगावसिमनि सिङाव थानाय गंफ्रोमबो ई-रिक्शा सालायगिरिफ्रा मैया जयैनो बे हाबाफारियाव बाहागो लायो। लोगोसे गोबां बाथ्रा सावरायनायनि गेजेरजों माखासे थांखि आजावना लायो। ई-रिक्शा ड्राइभारफोरा 24 नं माहारियारि राजा लामायाव ई-रिक्शा सालायनो एबा खारनो मोनैखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायदों खौरांनि गेजेरजों आफादगिरि मेदा गयारि बिथाङा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।